So guys, दिनै जोंहा डिनाराव केसेरि जानो नागिरदों। बेसे ओंखाम जाबाय थानो ओंखामानो आरो होमबाबो ओंख्रि बेलेग ओंखाम बेलेग इदि संला ओंखायनो केसेरि जानोसै बिलाहि आलु ओमफ्रायो पटल गाजर फान्थाव बिनिफ्राय नैबेयो जोगोनार इसिनिल' होनोसै आरो बारा मैगं लाबोआसैबो जेसेबां दं एसेबांल' होनोसै आरो न'आवनो थाखानाय नालाय बे मैगङा बेखौल' बाजाराव लायासै नाखायनो नै जोगोनारा नै गाइस बरियानो हाना लाखांजोब्बाय आं माने बिगुर गारना लाजोब्बाय बेखौ गथा गथानो सुनानै हानोसै आरो आङो बरियानो आङो सुना लाबोबाय ओमफ्राय दा आं हानोसै आरो बिदिसो बानायग्रोयो आं फान्थावखौ राबायना एसे फान्थावा नै गिदिर रानासै आलुआ संनायथाय आलु गैलालै बाजारावनो आलु गैलानोहाय जायदै गिदिर गिदिर मोनखायोना बांद्राय गिदिरबाबो मोजां मोना गुफुरानो आलु बिराद गोथाव मोनो आङो बे माबायाव नाखायनो आङो आलुखौ एसे बुरजा होदों आरो ना माने दरब्रै होबाय आरो आङो मैगंआनो जि बुरजा जाखाबाय मैगं बुरजाबा एक्चुअलि गोथावबो जायो जानो पटला बोराय नङा जोगोनारथ' फात्ता मोननाय नङा गिदिराबो जा बुरजा जाखाबाय मैगङा जोंना नै संनो स्टार्ट खालामसिगोन मिस्टारा मा होगोन इयो सयाबिनबो होगोन एसे नै सयाबिनखौ आरामनो सुना लाखाबाय दालिखौबो सुना लाखाबाय नै दालिया मिक्स नै गाइस सयाबिनखौ एवफ्रामनानै लाबाय माने हालदै होआलासिनो एवफ्रामदों आरो संख्रि होनानैल' उइदाउट हालदै एवबाय ओमफ्रायो जानो थाखाय जि गोथाव मोनो जानो बानलु थाइब्रै पेस्टआवसो संख्रि हाइजें सामब्राम गुफुर देना लाबाय तेजपात होगोन पासफोरन एसे होनसैनो मिस्टारा पियाजा खामबाय नै गाइस ओमफ्राय दा मैगंखौ हरनोसै नामा मैगंखौ हरनोसै मायबा खामानि मावगासिनो गावहा जि बुरजा जाबायहाय मैगङा स्टक नै हालदै संख्रि हरनोसै नै ओमफ्राय दा दालि हरनोसै आरोना मैगङा एसे रेबबाय रेबजासे एवफ्रामबाय आरो बेखौ ओमफ्राय दा दालिखौ हरनोसै औ जोंना मैगङा बाराद्राय जाबाय नोंथांमोना सङोबाथाय एसे खमायनानै होजागोन आरो मैगं बाराबासो गोथाव मोनो ओमफ्राय सयाबिनखौबो हरबाय ने गासिबो मैगंखौ एड खालामजोब्बाय आयौ बिराद बुरजा जाबाय ने माइरंखौ सोमाखै
ओमफ्राय दा मस्ला हरनोसै बे माबा देनायखौनो आरो सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ ओमफ्राय जिरा एसे होनानैसै नै गासिबो मस्ला मस्लिखौ हरना लाबाय माने इमानबो मस्ला मस्लि गैया आरो जिरा सामब्राम गुफुर हाइजें खामथाबबाय नै रुइजोब्बायानो माखासे माबाफ्रा एरनो खस्थ' जायोना नै दा माइरंखौ हरनोसै दिनै ओंख्रि गोजा संख्रिबो होबाय हालदैबो होबाय संख्रिया मोजां होदोंना संख्रिया नांगोन ना नांगोन बायदि मोनदों वाव बिराद आयौ दसेनि उनाव दै होबानो हुइसेल गाबोबानो मोनबाय आरो इजिथार संनो थाखाय दै होनोसै गाइस माने दै होबाय पानी ढालो बारा राफोद जाया एसे मा होनो बेखौ मा होनोमोनलाय दै लाव जागोन एसे दै लाव एसे दै हरबाव बाराद्राय टाइटखौबो गोथाव मोना एसे ढिला जानांगौ आरो होमबा बिराद गोथाव नाङो जानो थाखाय दैखौथ' होनाया जाबाय ओमफ्राय जोङो नै आमुलनि पियर घिखौ होनोसै आरो एसे गोथाव जानायनि अपसनेल आरो नोंथांमोना होनोबो हायो होआलासिनोबो दोननो हायो होबा गोथावसिन जायो आरो ओरैनोथ' होखायो माबायावथ' खिन्थु मोननायावसो होयो आरो ना बांसिनानो जोंहा मोनिनि सिगांनो होबाय दासो एड जाफासिगोन दा खेबसे खननै सिटि बारबानो जागोन बे बरिया बरियानो जाबाय नै आरो खनसे गाबहोबावनोसै खनसे गाबबाय ओमफ्राय नै मिस्टारा याव पापर बेयो मा ओमफ्राय जोगोनार आरो बेसन वाव मासे गोथाव संनो रोङोलै नोंलाय गाइस मोनबाय नै जोंना केसेरिया आयौ बरिया आं बिदिनो ढिला जानो लुबैखादोंमोन बिदिनो जामारबाय नै वाव नुदोंना गाइस मोदोमनायाबो जि गोथाव मोदोमखादों बे माबाखौ होनानै घिखौ होनानै वाव मोनबाय दा जों जानो थाखाय बहनना लानोसै ओरैजाय एवदों मा होनो जोगोनार पक'रि नङा मा होनो बेखौ जोगोनार मानसिखौनो जोगोनारजों बेसन आरो गाइस नै गाइस बेखौ जानानै नायदोंमोन जि गोथाव जाखादों आयौ बिराद गोथाव जाखादों बिराद गोथाव ओमफ्राय पापरखौ बुरजानो एवना लादों खिचुरिजों जानो बिराद गोथाव नाङो पापरखौ जाखायो नै गाइस बरियानो हाननानै लाबाय मिस्टारनिबो आंनिबो वाव जानानै खोन्थानोसै टेस्टखौ बोरै जेबो गैया पापर जोगोनार नै जोगोनारजों बेसन बेल' जानोसै जोंहा जाना नायनोसै बरिया रुइजोबखादोंनो हरे कृष्णनि माबाया बेरेसिबो जादों दाम गोथाव जादों जालाय नों संनायखौ नोंनो जाख'नो हाया
बिराद गोथाव संना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच वेलकाम डार्लिं जी बानलु जानोबा गोथाव जादोंना गोथाव मोनदों गोथाव जादोंथ' जाग्रोना लानोसै ना गिहिया मोजां सेन फैदों बिराद जाग्रोना लानोसै जोंना